नोंथांमोना एसेबां लोब लोब नुजाथिफैनो हादों बेवहाय बिनि थाखाय साबायखर गिबियावनो आरो लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। नैबे बर' बाजारावहाय दिनै फार्स्ट टाइम नाथाय फार्स्ट टाइम बायदि मोनाखै दे नोंथांमोना एसेबां हेफाजाब होफैदों बेनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। आरो जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो गासैबो ज' लोगो नांनानै जेरावबो जे हाबाफारि लायो बेवहायनो गासैबो लैहोर फैनांगौ दे। बेनि थाखायनो खेबसे गोबारै जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै बर' हारिनि मोजां मोनो बेफोरबायदि जों बर'आ खौसेथियैनो थानायखौ नुयोब्ला आं बारा गोबाव बुंबाय थाला नामा मोसानोसै नामा? नाथाय नोंथांमोना मोसाफानांगोन दे खालि नायनानै थाबाल' जानाय नङा। मोसाफागोन ना? बिथिं सिरिथार मोसाफायो दा? दे बिदिब्ला जों बयबो जों दा खेबसेल' नङा दा उनावहायबो मोसाबावगोन। बेनि थाखायनो बैसागु बोथोर जा जोंहा बोसोराव खेबसेल' फैयो नङा होमबा? बेखायनो न'आवहाय थांनो थाखाय नोंथांमोना हाखु दाखु जानो नाङा। जोङो मोसाबायानो थागोन। ओमफ्राय जोंनि नोंथांमोना खोनासंबायानो जानांगौ जोंनि जा लिजेन्ड सिंगार बिग्राय सारमोन दङ आरो लोगोसे नेहा आगैमोन दङ। बयनिबो जा दिनैनि प्रग्राम बेयावहाय गासैबो हेफाजाब होलायनांगौ दे। थांग्रोनो नाङा मिथिबायना? थांग्रोनो नाङा बेनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम आर'ज आरो दायो जोङो मोसानोसै। नोंथांमोना गासिबो मोसाफानांगोन। गोजोन्थों।